Hello guys, welcome back to my new vlog. Tôi là Gavin đây. Thì cái anh đi video thắng này chưa rồi nè. Gặp ra nhà gần đây, ở đây bảo phun video tập đấy. Hey guys, kita nih kita bersih. Nah guys, ada lagi Gavin dari Jawa. So, our my friend, let's go kalang with us kalang dari action. Kebetulan nomor 9 akan ada dari. Dari hasil kita. Hasil buat tangga sini. Học được đấy. Đã học cái chưa? Nhà vẫn học được, đã học mà cô. Đã muốn học cái chưa? Nghe group đâu. Là vừa trong này đã cái nào đang này. Hả? Nào bên kia à? Ai lên trong này rồi? Ai à? Về. What a beautiful nature here. Wow. Abang yo. Fokusnya National Park. Wow. So guys, đó rồi, mọi người về đã học là cái này như vậy. Wow. Hả? Đi đâu? Nhìn ra nó mà làm em như vậy. Wow. Ôi, Oriali. Dami. Ini first time pernah aku video buat. Aku एसे फट' लाबाय आरोना. दा जोङो थांसिगोन गोजौथिंनि थांबावनि गोजौआवहाय. Ayuनो सालायनो गोरोंबावो. बिदिनो लामाया नै सानांले फाग्लासो खाख्लायनायानो. वाव. आङो नै ओइस. दांबो मिथिले महाय दं. ओइस. नै सानांले फाग्ला गारियानो. मा खालामदों जाखोलै बे सिख्लाफ्रानो माबा थुनायना स्पेस गैया बारा Wow, very dangerous. Nah, sehingga di kamera. wow Masa enggak view? Sudah jangan sih permainan. Sudah ada siapa? Udah dong, gedung. ôi pulang thôi so guys, you can see the view here. Wow, nice. Foto lagi Rafali. Ya kontes tadi lah. Uyan makai, hasil furmani mai juga yuk. Guys, tahu sih. Chúng ta umrah, chúng ta nua. Oरैबायदि मोनगां गय बागान. Guys, बरिया फसायबाय आं गामिखौ खिन्थु जायगाखौ. बुंसै हाजोआनो दा बुंसै आरोखि. मा जायगा होननायखौथ' बुंले. खिन्थु बेरायफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो मोजां. लोगोफोर नै जोङो टेबोलखौ मोनहांबायानो आरो मोनबाय खोन्दो. जों हाबगासिनो. वाव. ओरैनो गायलांगासिनो ट्रेक्टरा मारै गाखोनांगौ जाखो मारै गायनांगौ जाखो. आं मोसौजों गायलाजोबो बुस्थुआ ओरैनो माइफ्रा. वाव. नाव गाखोयो नामा? Gakhजागौमोन थ'. खायसेयासो सोलायो. Soलायोबा. ओरैनोसो नुफैबायलां फार्स्ट टाइम. नुफेराखैमोन आरो. बिदिसो आरो आंलाय बिदि होननानै सानाखैमोन. बिदिसो आरो बेनो गेट आरो नै. स' नै लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना धिरबिलाव. नोंथांमोना नायनो हागोन भिउसफोरखौ. ओरै बे दं आरोखि दै दङ. जों बिफा लालायसै नावफ्राबो. आनै नै एक्स' लानाय बावलै नै पार्किं बाइकनिया 50 थाखानो.
फाग्ला गाद्रा गुद्रा जानानै मोननाय जायगाफ्रा एसे आपग्रेड खालामला ओरैबायदि हनै ना हमग्राफ्रा बोरै हमलादों नाफ्रा हैस नायनो हागोन नै मानसिफ्रा दैज्लांना बेखायनो बारा गैया मानसिफ्रा नङाब्ला ओरैबायदि मानसि जायो दा बुंसै बे सानावबो फुटबलानो फंबायफोरखौ गाखोबाय आङो 200नि आं नालां गाखोनो मोना फैसाखौनो होलायनो नागिरा थावबो सोना होबोबाय 200नि आरो 200 गारफैबावनांबाय 600सो हासिनो सानसेनि सिगाङाव ओरैसो ओरैहाय सोरो फट' औरा दा गिदिंसिगोन आरोना बे दैखौ जों खनसे राउन्डआव नायनो बायदि मोनदों फाइनालि लोगोफोर थांलायबाय आरोना हाजोफ्रा नै देरबिलाव नायनो हागौ Yes. Kalau larap ya. Dia bilang warna. Pas timer na, bro. Kira kita mesti buat. Order udah. Finally guys, sudah benar nih. Profesional. Dia bikin baik. Kan sudah. Sudah karena bunu. Agak kena juga sih bro. Ayo lo agak kena. Finally लोगोफोर जों ओंखारबाय आरोना जों थांसै गाखोखांबाय जोङो दा हनै बे जोंनि दाखोर सिं बाहायनो बिथां मा जानो नागिरदों बिशाल मोनजायनो बिथांनि अननायाव जों जाग्राल' आरो बेबो गैखाया अखादानो जाग्राल' जाहैबाय जानो नावनिखौ आंसो होदों दै बे होआखै बिशालनिखौ बे जाहोनांसिगोन आरोखि बे जाहैनो बिशालानो नावनिफ्राय लागासिनो बेनेरा नोङो नावनिफ्राय लानानै नायनो हागोन नै भिउफ्रा बिशाल जानोसै लोगोफोर नै होख्लायनोसैलाय बिशाल जाग्रानि बे माबाखौ मानो होखोथाय होनाङामोन बेखौ नोंखौ जागोन नङा जादों बेसेनो बारबावले मानिया खामानिया आरो हावा जानायफोर सिगां मोनग्रोखायो बे माइरं एवनायखौ होनाङामोन बुदों गैया नै हेल' लोगोफोर नै जों ओंखारलांसिगोन आरोना दा फैनोसै बेरायबाय आरो नै माने फार्स्ट टाइम आरो आंबो फैफेराखैमोन बेनो आरो देरबिला दिनैसो नुफैबाय आरोखि आंबो थांसै नै सेलफि लादों नै एसे सेलफि लानि लोगोफोर नै जों थांफुनाय समावनो नैबो मोजां लकेसन नुदों आरोना दा फट' लालायबाय आरो नै ओइस ओरैबायदि मोजां सान्दुं थाला बरिया जाबावगोन फट' मोजां मोननायनि थाखाय खुसियानो लाजालायो बे मानसिया ओरैबायदि फाग्ला थोखाया फट' लानोनो बै आंखौ हेल' लोगोफोर नै जों थांगासिनो दं आरोना मोनाबाय दिरबिलनिफ्राय जोङो थांफिनगासिनो दं आरोना नै क'क्राझाराव हरबो थौबाय एसे माने हरबो थौवाखै आरो फोरा बेलासिबाय आरो दा नै खोमसि जाहांबाय माने फैनायनि थांखिया प्लानिंआ माने लोगोनावसो फैदोंमोन ओंखाम जानो होननासो फैदोंमोन
थांनायखौनो बोरै बोरै जाब्रबो ओरैनो बेरायहैनोसै जायगा नुथावथाव फैबायना खाथिल' जाहैबायना बारा गोजानबो जाया